बहा थांनो ओंखारलायखोब्रा आइयालाय बेफोरखौलाय सोरबा नायोब्रा आयौ माथो गोरालाय माथो मोजांथ' आंबो सोलोंनांसिगोन खोमालै सालायनो बेफोरलाय मा जाखोब्रा आयौ माथो गिदिंलायो आयौ माथो गाबलायो दांजागोनना दांजाया जाखोरा स्लिम-स्लिमथार माथोरा नै बे गुदुं दोंसेयालाय मानि जालायखो बेलाय बेखौबा मा खालामनो दोनदोंलै गासिबथिंबोथ' बन्द' गोजा बार सुबासो माबा जागोन नामा मा जाम्बा जाखो बिलाय बे गथ'आलाय माखौ नुफेरि बायदि नायबाय थाखो बिलाय नाय गादामला औ आयै माखौ नुफेरि बायदि नायबाय थाखो नोंहा माबालै आयै नायदोंमोनलां माबायदि बानायदों होननानै स्लिम-स्लिमथार नालाय बेफोरो माबा नायबाय थानांगौ बाथ्रा जाबाय नामा नङालै आयै होमबाबो नायदोंमोनलां माबायदि बानायदों होननानै स्लिम-स्लिमखायनो एकदम जाम्बा जाथारबाय दै नों गथ'आ बोरमाखौ दोस्लायदो दां बैयाव जागोन दे आं हाथायाव थांब्रबना फैनि जागोन दे आयै थांबाय बोरमा खाहैनोसैलां गस्ला पेन्ट सोलायनानै गामसा गाननानै बबाव खाबावनांगौ जाखोब्रा आंलाय बे बोरमाखौलाय गांसोफ्रानो गैला माथो फै गांसो जानांगौ जोंहा गांसो जानाय नंलालै खिनाया साजा जालायलांसिगोन आंना बे साला गादामला जाम्बाजों खिनाय मानि सुग गैया बेखौबा हले दिनै माबा मोनसे खालामनानैसो गारथारगोन आं गादामला बे बोरमाखौ लांनो नागिरदों नोंलाय ओइखै लांनो नागिरदोंमोनलां खानो गांसोआनो गैला माथो गांसो नागिरदोंमोन आं खानो खावनायसो नङाब्रा बोरमायालाय खावाखैलै जोंहानिसो न'नि खावाखै आङो नै गादामला बेफोरखौ बाद दोनथ' नोङो बै हाग्रा खनायाव जा गिदिर बेरे दं नंमारगौ औ फिसा नङा गिदिरथार गिदिरथार मोनजागोन ना बे फिसा मोनगोन बिमाबो दं एसे होमबा आं खावनोसै ना थां बोरमा सोरबा बाद दोनथ'लै थां नंमारगौ ना थांसै आं थांसै आं खिन्थु जानासो गारगोनलै बे बेरेखौ बिमा थिमा मासेबो बारग'खायालां जेनेबा हले सौथारजोबखागोन आं जानासो गारखागोन आं बे बेरेखौ नों थाथ' दै बोरमा दै सालाखौ जेनेबा हले जानासो गारगोनलां बे बेरेखौ जाम्बाया थांमारबाय नामा बेलाय सालाखौ मा खालामो नायथारलां बेखौ गखायालै बिमा थिमा सौथारजोबखागोनलां जेनेबा हले मासे बिरलांबाय माथो हेव होनलायदों माथो मा जायो जाथारथोंसैलै बारसिनथारसां सालाखौ होथारसैलां बिमा थिमा मासे सोग्लिबायसो माथो जालालै जाम्बाजों थांसैलां हैद माथो बेरायानो बेरासैब्रा माथो बेरायालाय सेवनायसो जाखो ना बिदैयासो गेब्रुजोबखो बारा जाबाय नामाब्रा आंनालाय सेवनायालाय बिदैथ' नङालै ना बेरायानो थैजोब्बायसो नामा आयौ माथो आयै नांला जोब्बायसोलै माथो खि गोजासो खिखौनो बेरेना थगायलांबायलै बे सालाया आंखौ जालालै जेला थांनानै दैमायाव बारजुमहैथारनांसिगोन आङो La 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 Oi, Katamla, bua थाङो नोंलाय? Eyau थांनोलै मादैमोननाव खामानि दं एसे मैयाथ' एफा गिदिर बेरेखौनो जाजोब्बायलै बेरेयानो सेवनायसोमोनलै मा
माबोरै सेवखो बेरेयालाय जानो बोरै सेवखोथाय सेवनायसोमोन माथो मोनजायासै नोंसाया नों हिनजाव नायबायना है थांसैलां दे हाबा मोनजाबानो जाबायलै साला आयै बिरलांबायसो गां गैयामोनबा नोंखौ मोनथारगौमोनलां बेटा र' दाबो नोंखौ आयै सेस गोलैबायसोलै बाला दाउ जानो गोनाङा मा जानांगौ मा जाखो गोलैनानै हाब्रुसो नांजोब्बाय सेस माले गादोंला लामानि दैयावनो दुगैबाय नोंलाय थोद दुगैयाखै मालाया मा जादों नोंहा बेयाव मा मोन्दों गथ' थां थोद नुनायखायसो बुंनो नांलाय दे होनबा नोंहा दुगैबाय था बेयावनो दुगैहैनांसिगोनलै जानाय नंला मानलु मानलासो मोनजोबथारबाय माथो हाबाब अखा गैया बांखा गैया बहा थांनानै बिदि थिंख्लाब जाबोखो नोंलाय गोलैदोंसोलै आयै लामायाव दुगैनानै फैदो था आं बाजाराव एसे थांनानै फैनो खरस औ लाना दे आयै फैहैनि दुगैनोसां हाबथाला आं बे गथ' सासेखो गाबनो ना मिनिनोसो जालायलांसै आङो नै माथो गादामब्ला बिमासोलाय औ आगैमोन नोंसोरलाय बहाथो थांनो ओंखारदों नै जों सेन्टाराव थांनांदों हा आब'आलाय बहाथो थांनायमोन गामियावनो बै आदामोनाव थांदोंमोन आङो फैसा एसे लायनो हाथाय खरस खालामहैनो नै आब' माथो नोंसा गादामब्लाया बिखौनो बेरे होननानै सौदाम लादोंनो आरोबाव बै लामानि दैयाव दुगैदोंनो माथो आयु हालाहां माथो बुंबावनो बे गथ' सासेखौलाय बेखौनो गथ' होनबावबाय आब' बोरायलायलायनोसै माथो हा माथो नोंसालाया गामिनि सिख्लाफोरखौबो एदावला बायसोयोनो बिदि नंद्रायाहाय आगैमोन नंगौहाय आंथ' गियोसो गामियावनो दोनजानोसै बाबाय आं नोंसोर मानो बिदि बुङो आगैमोन आंना फिसाया जाम्बाब्लाबो फाग्ला नङाथ' नोंगौखायसो बुंदोंहाय आब' गाज्रि मोननांला जोंहा थांसै थादो आब' थादो नोंहा